खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो बिटिसि सोरखारनि थांखि आजावनाय बायदियै आदिबासि राजबंसि लोगोसे मोन 6 हारिफोरनो एसटि मर्यादाखौ होमारसिगोन नामा? बिटिसिआव मुस्लिम सुबुंफोरा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हा लानानै बिटिसिखौ लासैनो दखल खालामनायनि सानथांखि लादों नामा? बर' आरो अनाबर'नि गेजेराव सोमजिगोन नामा दावराव दावसि थासारि? जों मिथिगौ गोलाव बोसोर सिगां बर' आरो अनाबर' बुथारलायनाय जाथाय नासयलायनाय मुगैलायनाय जाथायफोरा जादोंमोन। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थांनाय सानखालि मोनसे गोलाव पस्टनि गेजेरजों लिरनानै फोसावनाय बायदिब्ला थारैनो बड'फानि सिमां बर' हारिनि थामोनथा रैखाथिया बेसे रैखाथि गोनां? दिपेन बर'आ ओरैबायदि लिरनानै पस्ट खालामदों दि बेखौ नोंथांमोननि गेजेराव दिनै फोसावनो लादों एबा फोरमायनो सानदों। बिथाङा ओरैबायदि लिरदों दि बिसायख'थिनि सिगां सानदोंमोन आरो सावरायनाय जादोंमोन, गिखांदोंमोन थारैनो बिबार एबा दिसपुरा क'क्राझारखौ दखल खालामसिगोन नामा? जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक 6थि फारिलाइखौ सेनानै लांगोन, फोजोबस्रांगोन होननानै। नाथाय दिनै थासारिया आलादा। गुवाहाटी हाइकर्टआ बुंदों बिटिसिआव 4 लाख बिगा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव इलिगेल इनक्रोचार दङ। नाथाय खोथा मथे दारि गोलावफोरनो हा होगोन, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दखल खालामग्राफोरखौ एभिक्सन खालामा। दिनै बिथांमोननि गोहोआ बांबाय, साब्रै देरहानानै गिबि जारिमिन सोरजिबाय, फारसेथिं गिनानै बेराफारसेथिं गाब्र'फैबाय। फैगौ 10 बोसोरनि सिगां बड'लेण्ड थामहिनबा बिटिसिआ नैथि धुबुरी जानायनि लामायाव, जेराव बिसोरनि सुबुं अनजिमाया 38% जाहैयोब्ला ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि कास्टलेन्ड, ग्रेजिंलेन्ड, वाटार बडिजफोरखौ राजखान्थि कमिटमेन्टनि मुङाव हा होनाय जायोब्ला एलआरआर एक्ट चेप्टार 10 आ बंग जागोन। 2003 बिटिसि सुक्तिनि बुनाफाइड नोगोरारि माने गुबै भारतारि जानांगोन। अब्लाबो ट्राइबेल बेल्ट एन्ड आरो ब्लक आरो फरेस्टआव ट्राइबेलनि अनगा गुबुन हा मोना। गुबुन फारसेथिं 2016 मायथाइयाव बै समनि बिटिसि सोरखारा थांखि आजावनानै भारत सोरखारनि नखर आरो ट्राइबेल बिफाननो एनअसि दैथायहरनाय आरो दाबि खालामनाय बायदियै आदिबासि आरो कच राजबंसिजों लोगोसे मोन 6 हारिनो आथिखालाव बिथांमोननि सोमावसारनाय 2026 नि बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदि ट्राइबेल स्टेटास होयोब्ला जोंनि रैखाथि आरो थामोनथाया मा जागोन? हारिनि इयुना बबेथिं? थारैनो बड'फानि सिमां बर' हारिनि थामोनथा रैखाथिया बेसे रैखाथि गोनां? दिनैनि बुब्लिया साननानै आगोर मोनै बायदि। बिथां दिपेन बर'आ बेफोर बाथ्राखौ फोसावदों। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन थारैनो बर' हारिनि बेसेबां खहा आरो ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथावना। नैथि खौराङाव दङ आसामनि रायजो बेंगिरिया बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोरनि मुं फारिलाइ एबा बिटिसिनि सोर सोर एमसिएलएफोरा इएम बिबानखौ मोननो हाखो बेखौ फोसावबाय। 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टिया जारिमिनारि महरै मोन 40 बियाबाव गासै मोन 28 मासि लानानै देरहासार जानो हादोंमोन आरो बिटिसिनि गाहाय खुंगिरि महरै हाग्रामा महिलारि आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै रिहन दैमारि बिथांमोना समायखिरा लानाय हाबाफारियाबो थांनाय 5 अक्ट'बर सानखालि जानानै थांदोंमोन। थिग बेबादिनो मैया आसामनि रायजो बेंगिरिया बिटिसिनि इएमफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। बबे बबे बियाबनिफ्राय सोर बिजाथिया इएम बिबानखौ मोननो हाखो बेखौ नोंथांमोननो फोरमायनो लादों। इएम बिबान मोननो हानाय बिजाथिफोरनि गेजेराव दङ फारियै 5 नं सराइबिल बियाबनिफ्राय मृत्युन्जय नार्जारी बिथां, 6 नं कुसुगाव बियाबनिफ्राय रबिराम नार्जारी बिथां, 12 नं सालाकाथि बियाबनिफ्राय देरहासार बसुमतारी, 1 नं पर्बतजरा बियाबनिफ्राय मुनमुन ब्रह्म, 8 नं दतमा बियाबनिफ्राय प्रकाश बसुमतारी, 15 नं काजलगाव बियाबनिफ्राय पानिराम ब्रह्म, 17 नं सुबाइजार बियाबनिफ्राय धीराज बरगयारी, 23 नं धीरा बियाबनिफ्राय आगुस्ता टिग्गर, 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनिफ्राय गणेश कसारी, 31 नं कैराबारि बियाबनिफ्राय लोमस्राव दैमारी, बेजों लोगोसे 37 नं दोनस्रि बियाबनिफ्राय प्रेस मुसाहारि होनना मिथिहोदों। थामथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि रांजों प्रपार्टि टाइकुन जानाय मेनेजार सिद्धार्थनि सानफोरा गाज्रि जानो हमदोंसै। समबारखालि एसआइआ 5 घन्टा अपारेशननि उनाव सिद्धार्थनि बटलिं कम्पानिखौ सिल खालामदों। मख'नो गोनांदि बोसोरसेसो सिगां सिद्धार्थ आरो गुबुन सासे बाहागोरिया बे कम्पानिखौ जागायदोंमोन। बेराफारसेथिं एसआइआ नायबिजिरगासिनो दं। सिद्धार्थआ बे बिथांखिनि थाखाय गोबां कौटि रां बबेनिफ्राय मोननो हादोंमोन। साइगावआव थानाय महाबीर एग्वा मुंनि मोनसे बटलिं कम्पानिनि थाखाय सिद्धार्थआ कौटि रांनि सोलाय गंसे बिल्डिंबो बायदोंमोन। जायगानि सुबुंफोरा फोरमायोदि सिगां साइगावनि बे बिल्डिंआव गुबुन मोनसे फालांगियारि फसंथान सोलिगासिनो दंमोन।
फारसेथिं सिद्धार्थनि सासे फालांगियारि लोगो जायखौ कैतान मुङै मिथिमोननाय जायो बिखौबो एसआइआ सोंनाय फिननाय खालामनो लिंहरनो हागौ। मख'नो गोनांदि एसआइआ बेखौबो फोरमान होदों दि सिद्धार्थआ महानगराव गोबां जिमजों लोगोसे गंसे हटेलबो बायदोंमोन। लासै लासै एसआइआ बेफोर गासैबो आयदाफोरखौ नायबिजिरनायाव लाबोगोन होनना सुलुङाव फोरमायदों। धुबुरी जिल्लानि गौरीपुराव थानाय फुड क्वेस्ट रेस्टुरेन्टआव गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला रेस्टुरेन्टआव सेंग्रा सिख्लाफोरखौ जर'खा सुबिदा गोनां माखासे खथाफोराव जर'खा खाबु होनाय जायो। बावैसो सिगां रेस्टुरेन्टनि सिंनिफ्राय मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन। भिडिअआव सासे सेंग्रा आरो हिन्जावखौ मेनेजारआ हुक खालामनानै मोनसे खथानि सिङाव जोबथेनानै दोननाय नुनो मोन्दोंमोन। अजद होनाय बायदिब्ला रेस्टुरेन्ट मेनेजारआ सेंग्रा सिख्लाफोरखौ खथानि सिङाव गाज्रि खामानि मावनो खाबु होदोंमोन। रेस्टुरेन्टनि बिबानगिरिफ्रा बेफोरबादि खामानि मावनायनि जाहोनाव सांग्रां सुबुंफोरनि गेजेराव दावराव सोमजिहोदों। रेस्टुरेन्टनि बिगोमा जकारी हुसैन सरकार उर्फे बिट्टुनि सायाव जायगानि थागिबिफ्रा अजद होदों दि नोगोरारि हान्जाफ्रा जिल्ला खुंथायखौ रेस्टुरेन्टनि हेंथायै राहा लानो दाबि खालामदों आरो बन्द खालामनो फोसावदों। जुबिन गार्गखौ बुथारनाय जाथायनि सायाव स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम थामहिनबा एसआइटिआ नायबिजिरगासिनो दं। सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि गेजेराव एसआइटिआ मोनसे मख'जाथाव जाफुंसार मोननो हाबावदों। खौरां मोननाय बायदिब्ला एसआइटिआ अमृत प्रभा महन्तनि मबाइल फनाव रेकर्ड खालामनाय गासैबो भिडिअफोरखौ बोखांनो हादों, जेराव लैथोआव थानाय समाव जुबिननि जोबथा बुब्लिखौ सेबखांनाय जादोंमोन। बे समावनो बे भिडिअनि गोबां स्निपेट थामहिनबा वेब सिरिज सिस्टेम गोबां ससे भिडिअफ्रा ससियेल मिडियाआव भाइरेल जादोंमोन, नाथाय आबुं भिडिअआ दासिमबो ओंखाराखै। उनाव अमृत प्रभा महन्तनि मबाइलनिफ्राय बे भिडिअफोरखौ डिलिट खालामनाय जादोंमोन। बेखौबो मिथिनो मोननाय जादों दि एसआइटिनि सोंनाय फिननायाव अमृत प्रभाया फोरमायनाय बायदिब्ला सिद्धार्थ शर्मानि बिथोन बादियैनो भिडिअफोरखौ सिगाङावनो डिलिट खालामनाय जादोंमोन। नाथाय बावैसो एसआइटिआ अमृत प्रभानि मबाइलनिफ्राय डिलिट खालामनाय गासै भिडिअफोरखौ रिकभार खालामनो हादोंमोन। बे भिडिअफोरा नायबिजिरनायाव जर'खायै हेफाजाब होगोन होननानै मिजिंथिनाय जादों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रबिबारखालि ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनाय बायदिब्ला एडिआरइनि ब्रैथि खोलोबनि मासिनि फिथाइखौ 15 अक्ट'बर बुधबारखालि फोसावनाय जासिगोन एबा गाबोन फोसावगोन। बिजाथिफोरा बुधबारखालि एबा गाबोन फुंनि 10 रिंगायाव सोमोन्दो गोनां वेबसाइटनि गेजेरजों फिथाइखौ नायनो हागोन। मख'नो गोनांदि बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला अक्ट'बर दाननि गेजेराव 35,000 लाइमोन हौवा हिन्जावफोरा सोरखारि साख्रि मोननो थांगासिनो दं आरो फैगौ 5 बोसोरनि गेजेराव हादोरसानि गुबुन गुबुन सोरखारि बिफानफोराव थिसननायनि बिथांखि लाबावनाय जादों। गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियानि गेजेरजों हादोरसानि थागिबिफोरखौ फोरबोनि समाव एबा दिवाली फोरबोनि समाव बरपेटानि दोरोङारि पताका दारिमिनखौ फोथांनानै लाखिनो खावलायहरबावदों। बिथाङा बुंदों दि फैबाय थानाय दिवालीनि समाव जायगानि फालांगिरिफोरखौ जायगायारि पताकाफोर गावनो थुलुंगा होनांगौ। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि उनाव माखासे आफादफोरा सिरि दिवाली फालिनो खावलायनायनि बेलायाव बेफोर बाथ्राखौ मख'दों। गिबि मन्थ्रिया मोनसे दुखुनांथाव खौरां। बेरगाव जौमा फरायसालिमानि इंराजि बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसार पुष्पा नार्जारिया हरखाबै जिउ गोमानानै थांबाय। अदालगुरि जिल्ला डिमाकुसि दख'रा एबसुनि आफादगिरि लबराम बर'नि आंगो अनजालि बिसि पुष्पा नार्जारिया जिएमसिएचआव देहा फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरखाबै जिउ गोमायो। रुंसारि पुष्पा नार्जारिया बेरगाव जौमा फरायसालिमानि इंराजि बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसार महरै थांना थानाय समाव बिथाङा खामानि मावगासिनो दंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिथाङा गावनि नखर, गावनि बाय बाहागिफोरखौ हरखाबै नागारनानै थाङो। भारतनि शेरी सिंहआ मिस्ट्रेस इउनिभार्स 2025 नि बिमुं मोननो हादों, जाय हादोरनि गिबिसिन देरहानाय जानो हादों। मिस्ट्रेस इउनिभार्सनि 48थि एडिशनखौ फिलिपिन्सनि मनिलानि ग्रेन्ड अकादायाव खुंनाय जादोंमोन, जेराव मुलुगनि 120 थान्दैफोरा क्राउननि थाखाय बाहागो लादोंमोन एबा बादायलायदोंमोन। मख'नो गोनांदि शेरी सिंहआ मिस्ट्रेस इउनिभार्स 2025 नि बिमुं देरहानो हानानै जारिमिन सोरजिनो हानाय गिबिसिन भारतारि। जों मिथिगौ भारत आरो पाकिस्ताननि गिख्रंथाव दावहा जानानै थांखांनायनि उनावबो पाकिस्ताननि थासारिया मोजां नङा। गोबां समफोरावनो पाकिस्तानाव गावजों गाव दाङाबाजि, रैखाथि हान्जा आरो पाकिस्तानी उदखारिफोरनि गेजेराव गिलु-बालु गाग्लोबलायनाय गिख्रंथाव जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो सा 58 पाकिस्तानी रौनियाफोरखौ गावथारनो हानायनि दाबि दैखांदों। तालिबानआ आफगानिस्तान फारसेनिफ्राय बुंदों दि दुरान लाइनआव गुलि गावलायनाय जाथायाव सा 58 पाकिस्तानी रौनियाफोरनि जिउ खहा जादों। बेजों लोगोसे आफगानिस्ताननिबो सा 20 रौनियाफोरा जोखोम जादों।
मख'नो गोनांदि दासान्दि पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा जागोननि इसारा मोननाय जादों। बेबादिनो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादोंदि तालिबाननि सासे बुंथिगिरिया पाकिस्तानखौ उदखारि हान्जाफोरखौ थानो जायगा आरो मदद होनायनि अजद होदों। पाकिस्तान आरो आफगानिस्तान तालिबाननि गेजेराव दुरान लाइनाव गिख्रंथाव गुलि गावलायनाय जाथाया जालाङो। गंनैबो हादोरनि रैखाथि बिबानगिरिफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला बे गुलि गावलायनाय जाथाया पाकिस्तानी एयार स्ट्राइकनि उनावनो जादों, जेराव इस्लामाबादआ काबुलाव थानाय पाकिस्तानी तालिबाननि थाखोमाग्रा जायगाफोरखौ नोजोर होदों। बे गुलि गावलायनाया ओरैबादि जादोंमोन जेब्ला आफगान आमिरातनि गुबुन हादोरारि मन्थ्रिया दिल्लीयाव दावबायफैदोंमोन। आफगानिस्तानी बुंथिगिरि जबिहुल्लाह मुजाहिदआ फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय सानसे सिगांनि हराव आफगान इस्लामाबाद मिरातनि रौनियाफोर आरो पाकिस्तानी रौनियाफोरनि गेजेराव गुलि गावलायनायाव सा 58 पाकिस्तानी रौनियाफोरनि जिउ खहा जादोंमोन आरो गुबुन सा 30 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बे समाव गोबां बिबांनि पाकिस्तानी हाथियारफोराबो आफगान रौनियाफोरनि आखायाव गोग्लैदों। बिथाङा बुंबावदों दि बे दावराव-दावसि जानायाव सा 20निबो बांसिन आफगान रौनियाफोरा जोखोम जादोंमोन, नाथाय रावबो जिउ गोमायाखै। बिथाङा ओरैबादि बुंबावदों दि पाकिस्ताना गावनि हायाव थानाय ISIS बायदि उदखारि हान्जाफोरनि हेंथायै गोख्रों नोजोर होआखै। मुजाहिदआ दाबि खालामनानै बुंदों दि पाकिस्तानाव उदखारिफोरखौ दोननायखौ बन्द' खालामनांगौ आरो बिसोरखौ काबुल सोरखारनि आखायाव गथायनांगौ होननानै बुंबावो। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गलाघाट कलेज दालाइ एबसुनि 13थि गोदान बर' फरायसा बरायनाय आरो लोगो हमलायनायखौ मैया गलाघाट नोगोराव थानाय MSR हलाव सानसेनि हाबाफारिजों गाजा-गोमजायै खुंफुंनाय जादों। बे बर' फरायसा लोगो हमलायनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि बिरखां नार्जारि बिथाङा। हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाबावो BKWSनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' P. नार्जारि आरो आलासि महरै बाहागो लायो आसुनि मिरु मावफुं सोद्रोमा प्रिन्स दले बिथांमोना। हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाबावो गलाघाट जिल्ला एबसुनि आफादगिरि प्रदीप बसुमतारी, बोसोनगिरि सन्जय ब्रह्म आरो लोगो गाहाय नेहाथारि सावलेन बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गोबां माखासे रायजो राजाफोराबो मैखोमै बाहागो लानानै मैयानि जालांनाय बेफोरबादि हाबाफारि एबा गलाघाट जिल्लानि गोदान फरायसा बरायनाय फोरबोआव बाहागो लादोंमोन। माखासे बिमा-बिफा थामहिनबा फरायसाफोरनि माखासे गारजेनफोराबो बाहागो लादोंमोन होनना मिथि मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।